नैबे गुड लाक प्लानमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय थाब दंमोन बेयाव हानि थाब थ' गथ'फ्रा गेलेनायाव बलफोरजों फोनांबायदों ना मादोंथाय दहाय फुङावसो माने सिला सिबनायाव नुबाय आरोना आङो थाबा बायनाय ओमफ्राय नै एसे माने रानदब जादोंमोन आरोना माने एसे गोमो कालार फैदों आरो ओंखारनाय बायदिलाय आरोना नै बे मोनसे ओमफ्राय नै बिथिं मोनसे थांनाय आरोना लोगोफोर नै नोंथांमोना माबायदि नुखोथाय बिदि आरो गंबादि ओंखारो आरोना बेनिफ्रायनो बिदि नैबे कर्नारनिफ्राय नोंथांमोना आङो नै खोन्थाथारनोसै बेबायदि आरोना लोगोफोर बियो देरलाङो। हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनाय थालायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै टाइम बायदि आङो एसे खामानि मावनानैहाय दुगैबाय फ्रेस जालायबाय थ' गावबा डिउटि नङा होमबा गथ'खौ लायनायनि टाइम जाबाय थ' एसे सिगां आङो रेडि जानानै ब्लग भिडिअ बानायलायबाय आरोना लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आङो मा खामानि मावदोंमोनब्ला ओइ नै आंनि खिथुथिंजाय मोनसे माइरं दोनग्रा दिब्बा दङ थ' बेखौ आङो माने जावनानै दोनबाय आरोना एसे दंबावो थ' बेवहाय हरनायमोन आरोना लोगोफोर न'नि माइरं खिन्थु फुरानामोन नालाय मा माइ आं सिनायासै आरोना ओमफ्राय एसे एम्फौबो जाबायमोन आरोना लोगोफोर एम्फौ जाबायमोन थ' जावबाय बासिबाय दोनबाय आरोना दुगैबाय फ्रेस जाबाय ओमफ्राय नोंथांमोनजों माबा मोनसे शेयार खालामनो लुगैदों आरोना आं नायनायजों लोगोसे आरो लोगोफोर आङो जाखौ नायो बेखौनो नोंथांमोनजों बा आं जाखौ मोजां मोनो बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामखायो नङा होमब्ला थ' नोंथांमोना आंजों लोगोसे थुबोबाय थाबानो जाबाय आरोना ओमफ्राय नै आंहा आखायाव माबा मोनसे गानदों बेयो जाहैबाय जन्दिस प्रटेक्ट नङा होमब्ला माने जन्दिस जानायनि सिगांबो गानजायो जेबो नङा जानाय जायो आन्दाज मोनो टेस्ट खालामोब्ला ओमफ्राय आं खुरैयाव दोनना लादोंमोन र' नायनि माइरं जावनायनि सिगाङावनो नैबे माबाखौ गानदों आरोना लोगोफोर माने एसे रानदों राननाया ओमफ्राय मा होनो नैबेवहाय आंनि नाम खालामनानै मानसिफोर थिननाय बायदि आरोना लोगोफोर गोबाङानो बेबायदि खालामो माने सिफ्लेनानै एसे दै होनानै दोननांगौ जाहैबाय आरोना आंनि खर'सायाव दोन्दोंमोन आरोना लोगोफोर आङो खिन्थु गैया होनजायो नै गैया दै स्रां आरोना लोगोफोर एक्सुवेलि माने जायाखै होननानै बुंजासै आरोना जन्दिस जाथ'वाखै होननानै दा आं लेट खालामबाय थाला नोंथांमोननोबो खोन्थानोसै आङो बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो गोसो जानानै खालामबाय आरोना लोगोफोर नै जबा गलाब बिराद मोजां बारनानै दङ बेखायनो आङो माने गोसो जाबाय कि भिडिअ लानो होननानै आरोना जि मोजां आं थानोनो हायासै आरोना गोसोआ नै लोगोफोर बिराद मोजां बारखायो आंनिया एसे खमबावसो दे बारनाया खिन्थु बारबाथाय बारबाय ओरैबायदि बारो सोरनिबाखौ नुयो आरोना आङो खायसे खायनैनिखौ खिन्थु आंनिया एसे गेसेंबाव आरोना लोगोफोर ओमफ्राय बांद्राय हासार गैया जितु बेखायनो माने बांद्राय सोमखोर जायाखै आरोना बिलाइआ थ' बेनो नै लोगोफोर बिराद मोजां माने नायबाय थाथावथाव नुयो आरोना लोगोफोर नै आं बिबार मोजां मोनग्राखायनोथ' नोंथांमोनजों आङो शेयार खालामबाय आरोना लोगोफोर बेफोरलाय मासै सानो आरोना खायसे खायनैया जायफोर बिबार मोजां मोना आरोना ओमफ्राय गोजौ जालांबाय बियो जौलांबाय दानस'वाखै आङो अननानैनो बोरै दानस'नो साननानै आरोना ओमफ्राय नै बेनो बिबारा ओमफ्राय आयं सान्दुङाबो थिं नालाय लोगोफोर नै नायनोनो हाखाया ओरैनो मेगनानो फिसा नालाय लोगोफोर एकदम बर' महरखा आरो आं बर' होननानै सिनायथि खालामलायनो दरखार गैया आरोना महरानो ओरैबायदि बर' होननानै डाइरेक्ट माने सिनायथि होखायो नैबेनो आरोना लोगोफोर बिबाराहाय नैबे गुड लाक प्लानमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय थाब दंमोन बेयाव हानि थाब थ' गथ'फ्रा गेलेनायाव बलफोरजों फोनांबायदों ना मादोंथाय दहाय फुङावसो माने सिला सिबनायाव नुबाय आरोना आङो थाबा बायनाय ओमफ्राय नै एसे माने रानदब जादोंमोन आरोना माने एसे गोमो कालार फैदों आरो खिन्थु बियो बिराद ग्रिन नोंथांमोनाबो गायनानै ला माने गोसोब्ला आरोना गुड लाक बेखौ दोननांगौ जाहैदों आरोखि ना साहानि न'नि दरखं मोखाङाव दोननांगौनो लोगोफोर आं खोन्थाबाय एकदम क्लियारै थ' नोंथां जाबाय आरो सामब्राम फुल आरो गैथ्रा आंना एबार फुलानो आरो नोंथांमोननो आङो मोनसे शेयार खालामनो थांगासिनो भिडिअखौ स्किप खालामनाङा लोगोफोर बेमारि ना जेबो नङा नै लोगोफोर बेनि नामखौ मिथियाखै बियो मा प्लान बेखौ मिथियाखै आरोना आं नोंथांमोननो मोजाङै खोन्थानो गायदों ओमफ्राय नै गं ओंखारनाय बायदिलाय आरोना नै बे मोनसे ओमफ्राय नै बिथिं मोनसे थांनाय आरोना लोगोफोर नै नोंथांमोना माबायदि नुखोथाय बिदि आरो गंबादि ओंखारो आरोना बेनिफ्रायनो बिदि नैबे कर्नारनिफ्राय नोंथांमोना आङो नै खोन्थाथारनोसै बेबायदि आरोना लोगोफोर बियो देरलाङो थ' बियो जेरैबायदि देरदों नैबेबो देरगोन आरोना लोगोफोर नै बिथिंबो ओंखारदों आरो नै बिथिंबो ओंखारबावगोन बिदिनो लारि ओंखारलांगोन आरोना नै लोगोफोर गोबां रोखोमनि फुल थायो थ' नोंथांमोनाबो गायनो गोसोबा गायनानै लाबानो जाबाय आरोना नैबेबो मोनसे गुड लाक आरोना गुड लाक थ' नैबेवबो फिथाइ दङ आरोना लोगोफोर नै
फ्राय लोगोफोर आरोबाव आं नोंथांमोनजों शेयार खालामनो लाबावलायबाय नायनो बाबाबो बांसिनै नायलांबानो जाबाय आरोना लोगोफोर नैबेयोथ' बिराद लाम्बा जाथारबायमोन एकदम गोलाव थाबायमोन थ' बेखौ आङो नायनो सुखुयैनि माने क्लिन खालामजोबनानै आं बेबायदि एकदम गोदानै गायफिनदों आरोना लोगोफोर ओमफ्राय बिराद मोजां हेल्थ जाबोदों एकदम माने सिगांनि गायनाया हासारबो गैयामोन थ' बेखायनो एसे बोरैबा जादों आरोना लोगोफोर ओमफ्राय खिन्थु आङो दा स' लोगोफोर बिराद सान्दुं गोसा दसेयावनो दसे ओमफ्राय आंना मबाइला ओरैबायदि दुङो माने भिडिअखौनो खालामजाया आरो ओमफ्राय नोंथांमोना नुदोंना एसे सिगां आङो माने फारि रायलायदोंमोन बा खिन्थादोंमोन नोंथांमोननो थ' बेवहाय थाबथा थुबथा जादों आरोना लोगोफोर मा होननांगौथाय मानि थाखाय बिदि जाखो बिदि जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बेखिनि शेयार खालामनायखौ जायफोर नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा साबायखर बावहरनाय थाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो बाय बाय